नकल सना फाननो फैनानै पुलिसनि जेयाव गोग्लैदों सानै दुथांफ्रा। गसाइगावनि सिमालथाफु पुलिसनि जेयाव सानै नकल सनानि फालांगि। नकल सनाजों लोगोसे सानै फालांगिखौ खादों सिमालथाफु पुलिसआ। मोनथिनाय बादिब्ला सोनाब बंग सिमायाव सना फाननो फैनानै सानैबो पुलिसनि जेयाव गोग्लैयो। सनानि नावनि लिरथाया 2 किल'ग्रामनिबो बारा जागोन। सनानि नाव फाननो फैनानै हमजानाय सानै फालांगिखौ सासेखौ बरपेटा मालाभिटानि सानिदुल आरो सासेखौ सा लखिमपुरनि बाबुल हुइसेन मुंजों सिनायथि मोननाय जादों।